इन्दि हिसाबै बुंनांगौ जेबो गैलिया जोंहा मानोना जोंनि जिखिनि प्रिपारेसन बे प्रिपारेसना फुराफुरि जाजोब्बाय आरो केन्डिडेट फोसावजाखांनायनि उनाव दिनैसिमाव आङो 120थासो जायगा एबा थावनियाव मिटिं खालामबाय। बेयाव जोंनि मोनथाम दोलोनि जोंनि मावथि मददगिरि रायजो राजाफोरखौ लानानै मिटिं खालामनाय जादों आरो बे मिटिंनि गेजेरजों आं नुदों जे साफ्रोमबो रायजो राजाया गावनो गोसो जानानै ओंखारबोदों आरो बिथांमोननि माने मोखाङाव मिनि खैरोनायखौ निस्सय नुनो मोनदों आरो इन्टारनेलि गोबां बिथिङाव खामानि मावबाय थानाय जादों। दा बे हिसाबै जों नुनो हायो जे फैबाय थानाय 7 मे अक्ट'आव जोंहा भटआल' जानांसिगौ। दा बे भट जाखांनायनि उनाव जोङो आसा खालामदों जे 70% भट शेयार जों निस्सय मोननो थांगासिनो दं। 70% जुदि जों भट मोनोबा 7 निफ्राय 10 लाख भट जों मोनसे मोनगोन मानोना बेयाव 14,70,000 भट दङ टटेल। बिनिनो 75% जुदि कास्टिं जायो अब्लाना 11,29,000 बा 30,000सो जागोन। दा बिनिनो 70% जुदि जोङो मोनो भट शेयार अब्लाना जोङो 7 निफ्राय 8 लाखनि गेजेराव थागोन। जों बयबो मिथिगौ जे दिनै बिटिआर सुक्ति जाबाय। बिटिआर सुक्तिजों दिनै गोबां दफाफोरखौ मावफुंनो हाबाय। माखासे आरो मेजर दफाफोर दंबावो। पलिटिकेल मोनसे दफा दङ आरो गुबुन मोनसे जाहैबाय जोंनि नैबे बिटिआर ओनसोला बा क'क्राझार लकसभा समस्तिया नोङो भुटान रायजोनि भुटान हादोरनि आफाङाव आरो भुटान हादोरनिफ्राय गोबां दैमा दैसाफोर बोहैबोयो। बे दैमा दैसाफ्रा जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव हायेन ओनसोलाव फैनानै जोबोद माने गोबां बिबांनि खहाफोर खालामफैयो। हा खुरखानायनिफ्राय लानानै गोबां माने लाख लाख बिगा एबा हेक्टर हाया दिनै बाला अन्थाइबारि जाबाय। मानसि थाजालिया, मानसिफ्रा दिनै लेथेर फेथेर जानांबाय, डिसप्लेस जानांबाय। गोबाङानो नोङो हाग्रायाव हाबनांगौ जाबाय। बेबायदि मोनसे थासारि। बेखायनो बिटिआर सुक्तियाव बे नोङो दैमानि फारनै बोरिखौ प्रटेकसन खालामनायनि मोनसे दफा दङ। बे दफाखौ दिनै मावफुंथारनांगोन आरो बिनि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ निस्सय आङो सासे MP हिसाबै बेखौ नारसिनगोन आरो बेबायदि बिटिआरनि माखासे दफाफोरजों लोगोसे आरोबाव गोदान गोदान माखासे जोंनि जौगानायनि थाखाय हाबाफारिखौ लाबोनो हायो नामा बिनि थाखाय खामानि मावनाय जागोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 14 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इक'नमिक्स, जिअ'ग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experienced and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 99 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।